पेट्रोल नहीं है? कब तक मिलेगा? हाँ, 1 घंटा का बाद में, 1 हफ्ता के बाद में। क्यों? हम लोग का गाड़ी फंस जाएगा अब। फै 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 खारबुलाय जों खारबुलाय लोगोफोर दा नोंथांमोना नायनो हागोन नै जों दुब्लिखौ नायलाय माइ गायजोब्बाय ओमफ्राय इथिं नै हिमांसु फैना दोङो। हेलौ मैया फैदोंमोन दैदेननो आलासि जानो। दा बोरै मोनखो फैनानै? मोजां नांदों। जोंहानि अरिजिनेल न'खौबो नुबाय। दैदेनमोननि। दा गाइस जोङो सर्ट राइडआव थांनो नागिरदो। दा आं जि जायगायाव जोनोम जादोंमोन इ जायगायाव दंफैयो नैसा आगैलानाव। आं फैबायानो थायो खिन्थु भिडिअ लानाय जायाखैमोन। नोंथांमोना जुदि आं जोनोम जानाय न'खौ नायनोबाबो मालाबा आङो भिडिअ लाबोगोन, नोंथांमोना नांगौबा खोन्थाहरबानो जाबाय ना। दा इयाव जोंहाबो आबैल'सो थायो, ओमफ्राय जोंहानि मादार फादाराथ' ओजा दोंयो गुवाहाटियाव। दा नै दुब्लिया ओरैबायदि मोजां जागासिनो, माइ गायजोब्बाय। बरिया इयाव जनो नै बिथिं आबैमुवा जना दोङो बरिया नै बार खोलो खोलो नांगासिनो ना आबै ना। जोंहा आनैनि फिसाला सोरबा सोरबि मानो लाजिदो। ओमफ्राय दाख्लै नैबे बाइकखौनो डिएनआबो फैनानै होफैदोंमोन, बरिया कन्डिसन बाइकआ मिथिखानायखाय लाना फैनानै होफैबाय। इनोबो बाइक नांगौ होननायखाय दा माने एमटिखौ नेनो गोनां जायो। नांगौबाबो आरो प्राइसआ बहुत हाइलै दाना 150cc हिसाबै, आरो बाइकआबो माइलेज होयोना बहुत मानसियानो लायो, मोननो नागिरा। दा इयाबो कलेज थांलाय फैलायनि थाखायनो नांगौ। दा गाइस नोंथांमोना नायदो नै जोंनि गामिया इनो आंनि अरिजिनेल जोनोम गामि। लोगोफोर माथोआबो एसे बोरैबा जाना दङलै। मैयाबो माने सानसेया नङा हरसेया मोनसे जायगायाव थांदोंमोन। स' गाइस जोङो दा नै तामुलपुर बाजार मोनफैबाय। ओमफ्राय आं दा नै एमटिखौ सलायनोसै, ओमफ्राय हिमांसुखौ सलायनो होबाय आङो। माने जोंहा फंबायनिया दा लार्नारल' दोङो, लाइसेन्सआ मोनफैथ'वाखै। दा इखाननैसोआ माने बुहुत स्ट्रिक्ट जागासिनो तामुलपुराव पुलिस स्टेसन खाथियावबो चेकिं, जेराव मेराव चेकिं मोनगासिनो 15 आगस्टनि थाखाय। स' लोगोफोर जों दा लासै लासै थांगासिनो। बेनिफ्राय माला कनफिउस जाबाय थायो आं नै एनडि माबाखौ फेम्फाखौ एमटिनि एसे सायाव दोङो, ओमफ्राय इन्डिकेटरनि सुइचआसो सिङाव दोङो। दा आखाया माने इन्डिकेटरनि सुइचआवसो थांबाय थायो। दा गंनैबो बाइकआ यामानि ओंखाम जानानै फैखाबाय जोङो। दा बुहुत मोजां नांदो ओरैनो नर्मेल राइड खालामनानै। दा इउनिक ब्लगबो लाबोनो आं हाथ'वाखै। दा इ साननैसोआ गोबां बिजि। आंखौ दा गोबाङानो सोंगासिनो मा फरायगासिनो, दा मा खालामो होननानै। दा आं ग्रेजुवेट कमप्लिट जानायनिफ्राय ITI लादोंमोन आङो रोंगियाव। दाबो क्लास जाबाय थायो, मालाबा थाङो आङो। दा इनिफ्राय BEd एग्जामनिबो एन्ट्रेन्स फैगासिनो सिट परिखानि 6 आगस्टआव गुवाहाटि इउनिभारसिटियाव। दा इनि थाखायबो मोजाङै होनांगोन एग्जामखौ। स' ओंखायनो माने खायफा टाइमाव भिडिअखौ आङो खालामालासिनो थानाय जायो। दा फैयै नैखौ मा होनोमोन बावगारबाय दे र', गोसोआवनो फैयाखै दिनै। नोंथांमोना खोन्थाहरलाय इखिनि जायगाखौ मा होनोमोन, सोरबा मोनथिगोबा। सेकेन्ड हेन्ड डिलारनि भिडिअखौबो नोंथांमोना लाबोनो खोन्थाबाय हादों, खिन्थु सेकेन्ड हेन्ड डिलाराव खायफा टाइमावल'सो मोजां बाइकखौ मोनो। दा सेकेन्ड हेन्ड डिलाराव आरो प्राइसफोरा गोबां हाइयाव थाखायो। दा ओंखायनो खायफा टाइमाव माने सेकेन्ड हेन्ड डिलारनि भिडिअखौबो लाबोनो लुबैयो आङो। दा नोंथांमोना बांसिन जेनेबा सोरबा सिनाय मोननायफोरनिफ्राय बाइकखौ मोनबाथाय मोजां आरो। दा मालाबा जोंबो माने सोरबा लोगोफोर फाननो ओंखारबाथाय नोंथांमोननो जुदि बाइकफोर नांगौबा सोंहरबाथाय मोनफ्लांगोन, जुदि थायोबाथाय हरनो हागोन। दा एसे थांबा जोङो कुम्ब्रिकाता मोनसिगोन। कुम्ब्रिकातायाव जिन्तुबो फैना दोङो, जिन्तुआबो थांफाहैनो जोंदो। एसे बेरायना फैनोसै जमानो। थांसै। दा आंनि ब्लगाव माने फार्स्ट टाइम एडभेन्सार 390नि भिडिअ फैगोन सलायनाय। ओरैनोथ' सलायबाय थायो। बोना होलाय, आंबो गाहायना नोंबादिनो बोलाय फाय। जन्था गोजौ गानबाबो जाया नै माथो आंदो। हानाय नङा इ बाइकखौ लानो। जिन्तुआसो मिथिगो दा बोरै मेनेज खालामो नोङो हाइटखौ, हो बोरै मेनेज खालामो। माबा सुइस दोङो ना माय
सुइच थुना होबा गोजौ जानायलै दा नै इनिफ्राय लकेसनखौ बरिया नुहुरो आरो जिखिनि भुटाननि हाजो दोङो बरिया नुहुरखायो माथिमा नायनायावनो मालाबा भिडिअ खालामनायाव मोनिना बायो दाख्लैबो आङो गोलैनाया बिदिनो उनथिं नायदोंमोन बेनिफ्राय डाइरेक्ट बिदि डिभाइडार गोजौ माबा वाल बादि दंमोनलै बिदियाव बुथ्रुदलांदो नायथिं नायथाखौबो बारा खालामजाया भिडिअ खालामदों होननानै नोंथांमोननो दा बिदिनो किसुमान क्लिपफोरखौ देखायनायावनो नै ओरै ग'प्र'फोरदो खालामनायावनो मालाबा मोनिगारो मिथिबा हिमांशुआ सिंगेलदो दा बरिया सलायगासिनो नैयाव दा आं पिलियन थिखांना लादोंबाबो सिंगेल सलायनाय बादि मोनगासिनो माने पात्ताखौनो मोना हेभि ना बाइकआ बिदि हेभि बाइकफोराव डाबलबासो बरिया जायो सलायनो आं मालाबा लोगोफोर बिपि आरो बिजि नुयो भुटाननि नाम्बार प्लेटखौ मायावबा बिजि थायो मायावबाथाय बिपि दा आं मोजां मोनथिया नै ट्राकआव बिजि दोङो बिजिनि फुल फर्मा माबा सान्दुङा डाइरेक्ट हेलमेटाव फैखाबाय थादों ग्लासाव नायनो नायाखै आगोलाव माने बोरैबा रिफ्लेक्ट जाजोबोलै बिदि व्हाइट भाइजारा दा आंनि नैबे अफरडिं हेलमेटा गोबां खस्थ' दोङो दै बिदि बाइकखौ स्पिडबो सलायजाया उनाव जनानै गानबाथाय बाइकआ 80-70 थांबानो ओरै बिरखारलांनो नागिरो नोंथांमोना दा ओइ नै आरो सिगनेलखौनो नुवा सिगनेलखौ नुवा बे टेम्पुनिखौ ना सिगनेल होदो नामा एक'खौनो नुवाखै आं गोसो जाबावो आरो सिगनेल होदो नामा दा टेम्पुखौ जायबा बानायदो इ सिगनेल लाइटखौ एसे नुनाय बादि दिहुनना होनांगोन आङो बर' राइडार नङालै खोनादों ना आं बर' राइडार नङा आसलथे आं बर' बाइकार नोङो दा ट्रेभेलार दाबा गाइस बर' राइडाराबा सोर बर' राइडार नागिरनानै मोनासै माथो खिन्थु जोङो बर' राइडार नङा दे लोगोफोर सासे दोङो इयाव दा बर' ट्रेभेलारनो आं जाबाय बर' बाइकार्स I am not बर' राइडार नैफोर ट्राकआ मोनसे ट्राक लाखिग्रा जायगा दोङो आगोलाव भुटानाव इयाव सोब लाखिजोबगोन भुटान गेटनि सिगाङाव भुटान हाबनायाथ' हाबबाय आरो नै भुटान बर्डार खिनियाव मोनसे ट्राक लाखिग्रा बिराद गिदिर जायगा दोङोलै स' गाइस जोङो दा गेरेज मोनसिगोन ओमफ्राय आगोलाव नै नायदो सुंदर लड़की है मेरी गोप्रो पे आ रहा है अभी ये तो इंडियन का है भूटानिस नहीं है दा गाइस जोङो पास लाखांना दा हाबनांगौ सान्द्रब जंगार भुटानाव दा नै मोनासिगोन मोनानाया खिन्थु दाबो माने रैबे आरो गारि हाबनो ओरैबादि लाइन जागासिनो दा मा इउनिक बुस्थु देखायनो हायो नायलांबाय थादो फैदो फै गेटखौ दा पार जाग्रोना लानि केमेराखौ अपेन माबा अन खालामनो होआ माने गेट स' गाइस जों दा नै भुटान सिङाव हाबफैबाय ओमफ्राय दा नैयाव फिउल आप खालामना लानि बरिया बाइकआनो गैया माथो पेट्रोल नहीं है कब तक मिलेगा हाँ 1 घंटा का बाद में 1 हफ्ता के बाद में क्यों हाँ एक सप्ताहनि उनाव मोनोनो भैया अभी थोड़ा सा भी दे नहीं सकता है हम लोग का गाड़ी फंस जाएगा अब 50 रुपीस का दे दो भैया नहीं होगा नुवाखै मा जायो मालाबा फिउलखौबो लाना फैनो गोनां जायो स्टिक मोजां मोनगोन ना मोनिया दा मा जागोन आगोलाव पेट्रल पाम्प मोनसे दंबावथ' हा बन्द जाबाय आगोलाव दंबावोमोनथ' मोनसे
जोंनियाबो बा बेसेबां खारगोन नै स्टिकआनो मोनसेल' दोङो टेनसन जालायबाय दा मा खालामनो नायलाय जांख्रिनानै नाय र' बिथारनि रिकुवेस्ट खालामनानै फै उपाय गैला दा जोङो थाव जोबना होबा नारनासो थांनांसिगोन दा नोंथांमोनखौबो आङो बुङो माने मालाबा फैयोबाथाय फिउलखौ एसे लाना फैखाबानो जाबाय टेंकियाव थाखानाय रखम जेन इयाव मोनाबाबो माने जोंनि जा थाव सोग्रा जायगायाव लागै मोनहैनाय बादि दा जोबथारनानै जों दिनै फैदोंमोन माने 10 किल'मिटार रेन्ज देखायदो एडभेन्सारा जिन्टुनिया दा टाउन जाफाखोसे बेरायनानै आगोलाव मोनसे पेट्रल पाम्प दंबावो इयावसो दा हरगोना हराबा दाथ' साननैसोआ भुटानाव बन्द'खौनो जागोन होनदो पेट्रलखौ नैयाव मानसिफोरा आगोलाव थांनोबा टेक्सि हमनानै थांनो हागोन न'फोरानो एसे बेलेगद्रायलै लुनायफोरा इसोरना जोंनि साइडफोरावबो बिदि न' लुयोबा बोरै नुगोनबा इसोरनि एखे टाइपआव माने दा जोङो गाइस नैबे मार्केट साइड जा फैदो इयाव नोंथांमोना मायबाफोर ओंखाम साहा ता लोंनोबाबो इयाव गोबां मार्केट मोनगोन इनिफ्राय नैयावबो हाबनानै नोंथांमोना फट' सट' खेबना थांनो हागोन दा नै आवगायनि पेट्रल पाम्पआवबो जोङो फैदोंमोन इयावबोथ' गैया दा जिन्टुनि बाइकआव डिजेलखौनो सोना लांबा बोरै जागोन जोंनि रङिनियाव जिन्टु डिजेलखौनो सोनिसै दे डिजेल खोनायाखै इयो दा जोङो रायलायदोंमोन माने पाइप मोनबाथाय हिमांशुनि बाइकआव माने फिउला दोङो इनिफ्राय इयाव ट्रेन्सफार बानायनो माने दिहुननानै उपाय गैया मायबा मोनसेबाबो मेनेज खालामनानै बाइकखौथ' लांखानांगोन ना बिदिनोथा नोङो फैगोन ना फैयाखैमोन नैयाव लागै इयाव लागै थाबायना फैदो नोङो इयाव लागै थांथारदों ओमफ्राय मन्दिरथि थांबाय ओमफ्राय माने बाइकदो खनसे बायबाय बाइकदो आरो नैथिंगालि फैयाखै बाइकदो दिनै फैना मोजां मोनदों न नोङो स्टार्टखौ बन्द' खालाम थौ इलेक्ट्रिक बाइक जाबाय जोंना दा थाव बासायगासिनो जोङो नैखौबो स्टार्टखौनो होआखै आङो बरिया दा मोनहैखासिगोन गाहायाव लागै लोगोफोर नै नोंथांमोना नायनो हागोन फिटनेसनि थाखाय बोरै रानिं खालामबाय थायो गोबां मानसि नुदों आं दिनै बिदि रानिं खालामनाय नै आवगायावबो गार्लसफोरा रानिं खालामगासिनो ओंखायनो हाजो एरियानियाफोरा फिटनेसफोरा स्ट्रं थायो खोमा दै जोंनासो बिदि टाइमफोराव माने रानिं खालामा लामाफोराव खिन्थु बिसोरा माला फिल्ड नांलाया लामाफोरावनो रानिं खालामो स' गाइस जोङो दा बाइकखौ पार्किं खालामना लाबाय इयाव जोङो माबा माबि जाना लानोसै भुटान सिङावनो दा जिन्टु नोंनि बाइकआथ' थाव गैला जों मा खालामनांगौ नोंनि बाइकखौ बिदुं खानानै बोगोन नोंनि बाइकखौ दा गावसोरनि मानसिफोरनो सोना होदों खिन्थु हिमांशु दा जोङो पेट्रलखौनो मोनासै खम दामाव पेट्रल बायनो फैनाया पेट्रलानो गैया माथो जिर'सो भुटानाव एकदम हिमांशुआ लाखि नङा दिनै बेसेरा भुटाना नारैसो खालामना सलायनांसिगोन माथो दा गावसोरनि थाखाय स्टकआव लाखिदों माला जोंनो हराखै बाहेरनि टुरिस्टफोरनो बारा जोंबो हरा एबारिसनो जोंनिफ्रायनो लाबो आरो जोंनो होबावाखै दा हिमांशुआ माबा मोनसे हटेलाव लाना फैदो र' मा मोनजायोलै हिमांशु इयाव जों दाख्लै हाबनाया नामा जों हाबाखै दाख्लै जों हाबदोंमोन जमानो दा हिमांशुआ पार्टिखौ होनांसिगोन आरोना नोङो आइफनबो लाबाय दा मा लानो बाखि दङ एप' लानो बाखि गैया हिनजावफोरल'सो लानो बाखि दङ दा हिमांशुआ स' हिमांशुआ दा माने माला हाबा खालामनो हानाय अकादाव फैबाय जिन्टुदो आंदो फैथ'वाखै एसोथ' आरो दासो गाइखेर जागासिनो दङ नोंसोर सानैया
deh mbak guys जों दा बेयाव दसे masainge ना masainge so दा दिनै फार्स्ट टाइम भुटानाव इसनि गोबाव थाबाय आरो लोगोफोरना टेनसन लाना गाइस दिनै आङो माने फार्स्ट टाइम बिदि गोबाव थादो भुटान सिटियाव लागै नोंथांमोना दा नै नाइट भिउखौ नायनो हागोन भुटाननि दा जोङो लासै लासै थांलांबाय थानोसै नोंथांमोना बोरै मोनखो दिनैनि भिडिअखौ नायनानै स' गाइस नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय आरो जायफोरा दासिमबो साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय आरो नेक्स्ट ब्लगाव गासैखौबो लोगो मोनफिनगोन होनना आसा खालामबाय